लागाव मिथुनाबो डेन्जार मैदेर वाइटिया गला मिथुनजों एबारबा हले भिडिअआथ' डेन्जार हिट नोगोद धामाका जानो थांगासिनो दोनना भिडिअआ नोंथांमोना हयथ' थांनानै नायना मिथिखाबायानो जानो हागौ बानबायाखै भिडिअआ फैगासिनो बर'निनो रस्टार दांलायदों आरो सरि दांलायदों होनबाबो माने दाय जालायगोन माने जावलायदों आसोलफोरा माबोरै भिडिअआ हिट जागोन होनना बुङा बर'नि मैदेर वाइटि इउटुब चेनेलजों आरो जोंहा मिथुन बर'जों माने एसे जावलायलायदों आरो माने माबोरै जावलायलायदों नोंथांमोनाथ' एसे इन्ट्र'खौ नायना लाग्रोदो माबायदि माने मादै थिग दं नोंना खिन्थु मायाव थुनांगौ बेखौसो आं बुजिना मोनाखै र' आब' दसे सम मिथुना नोंखौ एसे गुवारै बुजायसिगोन डेन्जारसो मिथुना खोनासंदो मिथुननि बुजानाय एबार नोङो फाय बुजिना मोनाखैबा मायाव थुनांगौ आं दिन्थिना होनोसै लागाव दानाथ' जोंना मिथुन सारा बुजायखाबाय मायाव थुनांगौ बेखौ मिथुन सारा माने एक्सपार्टनो आरो माने रोङो आरो माने थुनायखौ माने अबाव थुयो बेखौ माने देखायसिगोन आरो जावलायबाय था लागावलायबाय थालै नोंसोरो आं हले लागावना होबाय आरो नोंसिनि भिडिअखौनो एसे जियानो जादोला मानो दाना फैदो नोंथांमोना होनोना माने बर'नि भाइरेलखौल' नोङो होबाय थायो होननानै आं दा होनोसै माने हारसाफोरनि भाइरेलखौ लागावनानैसै आङो नोंथांमोना नाय माने 75 ইয়ার্স ओल्डनि मानसियानो माने मादि गरम माने बेखौ नों नायनो हागोन আচ্ছা বুঝিখাবাই ঘৰত কৰিব লাগে কি কৰিব লাগে আৰু ইয়াত আহি এইটো কৰিছে এইটো গোটেই খোলা আছে হে 10000 টাকা ফাইন লাগিছে নহলে কেলা দিগদাৰ আছে লাগাও দানাবা 10000 ফাইন দিব লাগিব খেলাनो लेथारबाय आसलफ्रा गोसोमफ्रा हमदोंलै नैखौ माने तिनसुकिया डिब्रुगड़ टिंखाङाव जादों आरो नैबे जाथाया माने हारसा बोराय 75 ইয়ার্স ओल्डसोनि माने बोरायानो माने सासे हिनजावजों माने लिलेमाय जादों आरो नैबे बागानाव ओंखायनो माने नैबे बुस्थुखौ माने जमबाय थादोंमोन जादों आरो गावसोर आरो बे गोसोमफ्रा ओमफ्राय दानाबा बिसिनाथ' हमखांनानै बिसोरथ' जेबो खालामनो हायालै बाबु होनबा बिराद गिदिर बिसिना बाबु घरे नीते लागेसो जाहैबाय दाना ओमफ्राय दाना बाबुनावसो लांना माने समजायना होसिगोन आरो नैबेखौ हमनानै बिराद फालागा बिसोरना बेदर गोसोम जाथि गावसोरथ' प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाखाला दांना होबाय दाना माने बाबु घरे नीते लागबाय रे जालायदों डेन्जार मिनिथावराबो बोराथावबो माबाथावा आरो बोराय जाबाबो आरो अबावथो मा जोबनो नङा होमबा मानसिफोरा लिलिमायानो जोबला गरम एकदमबारे आदैया दानाबा फैदोलाय जोंना मिथुन बर' ब्रादार गाज्रि दा मोनसेलै ससे भिडिअ क्लिप्सखौ लानानै होनाय जाबाय बायसान्सआव भिडिअखौ नायदोंबा आरो मैदेर वाइटि आब' गाज्रि दा मोनसै नोंसोर एसे अरलिलाबायनायखौनो होलाबायथारबाय आं गेजेराव ओरैनो क्लिप्सखौ लाथ'नानै ससेनो गाज्रि दामोन आरो मिथुनाथ' मिथुन जोंना डेन्जारखा बुस्थुआ गरमखा आरो मैदेर वाइटि आब'आबोथ' आरो जोंना बेखौनो होयो नालाय ओंखायनो बानायनो सुजुग मोनबाय खोमा लागावबाय मिथुना दामखावना होबाय नैबेनि गेजेरावनो आंबो ससे क्लिप्सखौ लाना लागावना होबाय आरोखि गाज्रिखौ दा मोनसे भिडिअखौ बायसान्सआव नायदोंबा आरो मैदेर आब' ओमफ्राय आरो मिथुन ब्रादार लागावना होबायलां दा फुल भिडिअखौ नैबे सिगांनि ससे इन्ट्र'खौ नैबे आदिबासिफ्रा 10000 दिते लागबाय खेला होनलायनायखौ आं दा लागावना होनोसै फुलनो नोंथांमोना नायनो रेडि जादो एकदम मा खालामदों मा थादों माबोरै हमदों बेफोरखौ लागावना होनोसै आङो माने बर'नि भाइरेलखौल' होयो नालाय ओंखायनो हारसानि भाइरेलखौबो दांखावना होदों आं नैबेनि गेजेरावनो बे भिडिअनि गेजेरजोंनो आरोखि सोरबा नायग्राफोरा बुजिसिगोन मिथिसिगोन ओरैबायदि जाबावो माथो हमजायो होननानै बागानाव दाजालायथार फुल भिडिअखौ होगासिनो नोंथांमोना नायनो रेडि जादो आं दांनानैसै नै কামটো কৰে নাগেৰি ধৰ নাগেৰি ধৰ ঘৰত কৰিব লাগে কিমান মন আছে কেলা ঘৰত কৰিব লাগে কি পগলা কাম কৰি থাকক ক'ত কৰিছে ক'ত আপোনালোকে আমি হাউ হৈ টিং খাওঁ হে টিং খাওঁ ক'ত হয় ক'ত টিং খাওঁ হে টিং খাওঁ ইয়াত কেলে কি কৰিছে এনে আহিছো আমি ইয়াত আহি এইটো কৰিছে এইটো গোটেই খোলা আছে হে আহিছে ন এইটো এইবোৰ কি হয় হে এইবোৰ কি হয় পুলিচত দিম এটা পুলিচত দিম ৰখক
চাই আহিছোঁ অথনি সেইটাৰ পৰা নামি কেনে আমাৰ বাগান সেইটো ৰ বুঢ়া চুদা তই ইমান চখ নিদিছে নি ৰ ইয়াত দুটাই ৰ নাহিলে থানাত দিম দুটাকে ৰ'ব ৰখিব কৰিছোঁ ৰখিব দুটাকে থানাত দিম নাহিলে ৰ'ব কৰ হবে টিংখাঙৰ আপোনাৰ এইটো মানুহ নেকি কোন হয় কি নাম মোৰ বন্ধু হয় আপোনাৰ কি নাম এতিয়া ক'লেনো কি হ'ব বলো গগৈ অঁ ঠিক আছে ইয়াত বাগানৰ মাজত কাম কৰি আছে ন আপোনাৰ নাম মোৰ নাম মাধৱ গগৈ মাধৱ গগৈ ঘৰ ক'ত অজগৰ নহয় আপুনি কেলা তই এইটো মাইকীটো কাৰণে কেলে কৰিছ এই বাগানত কি তোৰ কি হয় বল বাগানত লৈ যা ফেক্টৰীত লৈ যাম ৰ নালাগে ফেক্টৰীত ল'ম তোক কেলে তহঁতক দুটা পেলা ৰংগে হাত ধৰিছো তহঁতক দুটা হ'ব আজি এবাৰ নকওঁ কাৰণ ধৰিছোঁ আমাৰ বাগানৰ কাম কেনেকৈ ইয়াক নেৰি নেৰি 10,000 টকা ফাইন লাগিব বৰা সুদা মানুহ কেলা 10,000 টকা ফাইন লাগিব নহ'লে কেলা দিগদাৰ আছে তই ক নাই ঠিক আছে মোৰ সময় দিয়া দংছা নাই নাই ঐ ধৰ মাইকেল ধৰ মাইকেল ধৰ মাইকেল ধৰ ধৰ বাগানে দুইটা হেৰি ধৰলি